हेल' लोगोफोर, बे समाव 11 आगस्तनि मोनाबिलिजों लोगोसे नोंथांमोननि सिगाङाव मोननैसो खौरांफोर लाबोनानै होफैदों लेटेस्टफोर। दा बेयावहाय मा दं नोंथांमोनहा नायनानै लानो हानाय जागोन। जे बयनिबो थाखाय मोनसे गाहाम खौरां होदों, कर'ना भाइरासनि थाखाय भेक्सिन रेडि जाबाय होन्दों रासिया हादराव। दा सिगांनि हिउमेन ट्रायेलाव जाफुंसार जानानै आरो जोबथा ट्रायेलावबो जाबाय आरो बियो रेडि जाबाय होननानै बिथां रासियानि हादोरगिरि व्लादिमिर पुतिन बिथाङा फोसावनानै होबाय आरो बिथाङा फोरमायदों दि बे भेक्सिनखौ गावनिनो फिसाजोनो होजेनबाय होन्दों, फिसाजोआनो रिसिभ खालामबाय होन्दों आरो बिथाङा बुंबावदों बे भेक्सिना रासियानि थाखायल' नङा, बेखौ मुलुगनि बयनिबो थाखाय हरनाय जागोन बा हगारनाय जागोन होन्दों। दा बियो जोबोद मोजांनि खौरां। जुदि जाफुंसारनानै जोंनिसिमबो सफैयोबा एबा मुलुगावनो गोसारोबा बियो दा मुलुगनि जेनाखि गिख्रंथाव भाइरास बेखौ जेरैबाबो होबथानो हागोन होननानै जों मिजिंथिनो हादों। दा बिनिफ्राय नुनो मोननाय जागोन, नोंथांमोना बिनि फोसावनायखौ नायना लानो हानाय जागोन। बिथाङा गावनि फेसबुक पेजावबो फोसावनानै होदों आरो खौरांफोरावबो नुनो मोनखाबाय जानो हागौ। दा 2 नाम्बाराव नुनो मोननाय जागोन आगुनि हादोरगिरि प्रणब मुखार्जी, बिथांनि देहाया जोबोद गोब्राब जानानै दंगासिनो दङ होनदों। दा मैया खौराङाव नोंथांमोना नुनो मोननाय जादोंमोन बिथांखौ हस्पिटालाव एडमिट खालामदोंमन। दा बिथांखौ गाहायै भेन्टिलेटरनि हेफाजाबजोंसो लाखिनो गोनां जागासिनो दङ होनदों आरो बिथाङा गोब्राबजों जुजिगासिनो दङ होनदों। दा बिथाङा दिल्लीनि आर्मि हस्पिटालाव दङ होनदों। बाथ्राखौ ANI खौरां बिजोङाव फोसावनाय जादों, नोंथांमोनहाबो नायना लानो हागोन। बिनिफ्राय नुनो मोनगोन UPPL राजखान्थियारि हान्जानि थाखाय मोनसे गाहाम खौरां। बेवहाय नुनो मोननाय जादों कच राजबंसि हारिनि राजखान्थियारि आफाद कमतापुर प्रग्रेसिभ पार्टी एबा KPP आ क'क्राझाराव UPPL हान्जाजों जयेन जादों होनदों आरो बिथांमोनहा फैबाय थानाय समफोराव कच राजबंसि हारिनि थाखाय जौगालांनायनि हाबा मावगोन होननानै UPPL हान्जानिफ्राय मिजिं थिनाय जादों। बिनिफ्राय नुनो मोननाय जागोन नोंथांमोना बरपेटा जिल्लानि महकुमा बजालिखौ गोदान जिल्ला महरै दाफुंबाय होनदों। अदेबानि बेखौ फैगौ 15 आगस्तआवसो अफिसियेलि फोसावनाय जागोन होनना बुंदों। दा मख'जाथावदि बेजों गासै आसामाव गं 34था जिल्ला जाबाय गोदानै सोरजिजानाय। अब्ला लेटेस्टआव बेखौ सोंनो हागौ माब्लाबा आसामनि बबेबा मोनसे एग्जामफोराव गोसोआव लानो नांगोन नोंथांमोनहा बजालिखौ। दा बे बजालिया मोनसे जोबोद मुंदांखा, बेजों लोगोसे नोंथांमोनखौ आं फोरमायनानै होनो नागिरदों फंसेसो। दा बजालिया जाहैबाय जारिमिनारि मोनसे जायगा, जे जायगायाव आबादारि बिग्रायखांनायनि मोनसे गेदेरथार फिनजाथाय जादोंमोन। जायफोर बिथांमोनहा क्लास 10 सिम फरायबोखांबाय बिथांमोना मिथिगोन, एबा सिगांनि कर्सआवबो नोंथांमोना जारिमिनाव नुनो मोनदों जानो हागौ। आसामनि जारिमिन, आसामनि आबादारि बिग्रायनायनि जारिमिन जुदि लानानै नायोबा बजालिखौ रायखांथारनांगोन। बजालियाव मोनसे गेदेरथार आबादारि बिग्रायखांनाय सोमजिदोंमोन। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन साख्रिनि रादाब, बेयो गोदान। दा बे बेलायाव नुनो मोननाय जादों कमिशनारेट अफ इन्डास्ट्रिज एन्ड कमार्सआव गोबांथार साख्रिफोरनि पस्ट ओंखारदों। दा बेनि बेलायाव आं जुनियर एसिस्टेन्टनिखौ फोरमायनानै होनोसै। जुनियर एसिस्टेन्टनि थाखाय 16था पस्ट दङ। बेनिफ्राय ग्रेजुवेसन नांगोन बा ग्रेजुवेट जानाय जानांगोन आरो कम्पिउटार डिप्ल'मा थानाय जानांगोन होनदों। एटलिस्ट 6 मान्थबाबो जागोन। बेनिफ्राय बेयो 17 आगस्तनिफ्राय जागायजेननानै 6 सेप्तेम्बरसिम सोलिबाय थागोन। एप्लाइ खालामनाया अनलाइन, फिस गैया। बेनिफ्राय 38 इयार्ससिम बियो सोलिनो हागोन। 18निफ्राय 38 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय ST हिसाबै रिलेक्सेसन 5 इयार्स मोनगोन। दा बेखिनि, नोंथांमोना बेखौ डिसक्रिपसनाव लिंक दं, बेनि गेजेरजों थांनो हानाय जागोन। अदेबानि गासैबो खौरांफोरनि बिथाखौ डिसक्रिपसनाव हेल्पनि थाखाय होफानाय जायो नोंथांमोननो। दा बेनि अनगायैबो नोंथांमोना सिगांनि पस्ट एबा गुबुन गुबुन खौरांफोरखौ प्लेलिस्टआव थांनानै नायना लानो हानाय जागोन। बेखिनिमोन, एसेनोसै, गोजोन्थों।